हाय बाहागिफोर, थौ जोंहा दिनै कानाडाफोरनि बायदि पोलाव ओंखाम संनो थांनि। नायलांबाय थादो, संनोसै। पोलाव बानायनो रेडि हाना लाखाबाय। नैबे जाबाय तेजपात, बेयो मस्ला पोलाव होग्रा। बेलाथिखौ हाना लाखाबाय, गाजर हाना लाखाबाय, बिन्स हाना लाखाबाय, नैबे नरसिं बिलाइ, बेयो दुन्दिया बिलाइ, दुन्दिया। नैबे जाबाय हाइजें, सामब्राम गुफुर गुन्दै पेकेट, बे पोलाव मस्ला, बे धनिया पाउडार, धनिया पाउडार। नैबे जाबाय बेबो हाइजें सामब्राम गुफुरानो, बे मस्ला जाबाय रेडि। एबार नैबे जाबाय माइरं, बेखौबो लाखाबाय लोगोसेनो बेयावनो होगोन। दा लास्टआव नायलांबाय था। गेसखौ जलायग्रोना लाबाय, जाननिसै कुकारखौ। पियास हाना लाखाबाय, नरसिं बिलाइखौबो खाना लाखाबाय, दुन्दियाखौबो हाना लाखाबाय। गुदुं जाबाय कुकारा, थाव होबाय। नै जागोन ना थावा? एसेनो जासिगोन दे। फार्स्टआव पियासखौ होग्रोबाय, एसे रबहोग्रोबाय, एसे रबथों। नरसिं बिलाइखौ होना होबाय। दायो हाइजें सामब्राम गुफुर देग्लिनाय गुन्दैखौ पेकेटनिफ्राय होजोब्बाय। पेकेटनिखौबो होगोन बेयाव, केजिसे नालाय माइरङा। बेनिफ्राय बेलाथिखौ होग्रोनोसै। नै होबाय, बेखौबो एसे रबहोना लागोन। दुन्दियाखौबो होखाबाय। एसे एरना होनि। ओमफ्राय तेजपातखौ होना होबाय। एबार गाजरखौ जों बिन्सखौ जों होखाबाय, लोगोसे एरबाय थिगसे। दसे दसे गरम जाहो। ओमफ्राय बे मा बिलाइथाय आंबो मोजाङै मिथिया, बेखौबो होना होबाय। एबार माइरंखौ होबाय। बेखौनो बुङो पोलाव बानायनाय। आं बानायाखै हले, कानाडा सासे मानसिसो बानायदों, आं मात्र भिडिअल' खालामबाय थादों। आरो नैबेखौ नायना ला। आरो नैबे बानलु पाउडार, चिलि पाउडार नैबे, ओमफ्राय बे मस्लाखौ होबाय पोलावनि, बे धनियाखौबो होबाय, बे पोलाव मस्लाखौबो होनोसै। नैबेखौ नायना ला। नै पोलाव मस्ला होजोबखाबाय, होजोबखाबाय बेखौ। एबार दै होनोसै, गिलासनै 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 गिलासथाम होबाय बेयाव। दसे एरना होबाय, संख्रि होबाय, एरना होबाय, दसे खोबना होबाय। एबार दसे थाथ'नोसै मोनजासिम। खेबनै सिटि गाबबाय, एबार बोखांनोसै। नायदो एबार, वाव, ओंखामा पोलाव ओंखामा बेनो। एबार जानांसिगोन, थौदो जाहैनोसै, खुरहैनोसै। नै खुरबाय। आइ बे गुफुर प्लेटना आंनि दै, नैबे बिसोरनि, बिसोर सानै जादों सोरबा, आं नामखौ मिथिया बिसोरनि। नैबेखौ आं जादों। नायना ला पोलाव ओंखाम, गोथावानो। जोब्बाय। गोजोननाय थाबाय नायजोबनायनि थाखाय बयनिसिमबो।